অনেক গাড়ি আছে আগে স্যার উপরে দিয়ে অনেক ইয়েতে দুধ গাড়ি আর বকো ফাটিয়াव जरते सांगबो ও ভাই কেমন থেকে থাকমানখো जोंनि अरबो रबे सदा नि जे रुट को बाय मतो आगिनो बाय जनो ओंखाय मको एकदिन वाति वामान बागे त्या बायख्या थांग्लायसो खाय द्रप नंग तंसो लामा और कुनु गाड़ी रक चलिया बाइक रक साइकेल रक अब्रक चलि तंसो ठीक नबो तो सामु तो अंखर जागनो सका किसा बेजालंगमान बागे किसा लेट दंगि तंखा याता तो अलरेडी अंखर जागनो अब खलाय जागसिनाय तम गांगे जों मानासिंनाय लामा खलायजाकनाय बा खलायथानि खलायना फायनाय अलरेडी अब सेंसना कंजाक सामु बनंखरजाक और फाय बरक फाय इट किला खलै सामखाना सिं जों दंसो अफिसो अंखरजाक हमहाय तिनि अब सिमिया मानदा एलाकोते बजाक करं जागाव न हमहाय काय बाय दंखा ताबो जों अरबो दिना कपरा बेसी अब हंगाय तै कलयो आरो थां बिजिट खलायका अब हंगाय सारतै मासे कोआगै खलाय पाइका गा अबो हमहाय न सामु अब अन टेंडर दंगो तिनि खनाना कायसा अन टेंडर दंगो अब खलायजाकनाय अब खलायमानि परे तासा काहामका खलायनानि बागै हलं सिकी जरा खलायतलांनानि बागै अब तेबो दिबिया रेडी खलायजाक ओंनि थानाय लामा ट्रक ट्रक मानदानि बबो खलायजाकनाय बबो खलायजायाव माहायके नायतो नायता खलाय दंगो बो लामा खलायजाकनाय अब तो चेयरमैन रक फाय सापायो को ट्रक ट्रक खलायजाकनाय पैसा बाय तो खलायमाया खलायनाय मो बसर खलायमाय फानतान बसर खलायनाय माहायके स्टेप स्टेप रंगै थानाय जे लामा जे हामिया अब न ब्लाइके दरकार अब न स्टेप नाहारि दंगो हामबाय माने एलाकानि जत ताखुकतायबो खुकसंनो आं अबन कबं मंनारगो लामा हामिया थिंग दंगो प्रॉब्लम जतन दंगो हायबानो प्रॉब्लम सॉल्व खायनानि बागै नाय लामा बमन सेखांदनाय दै बमन खलायना नाङाबो स्टेप स्टेप खलाय थांनाय खलायनानि सुजुग रुदि तामखाय बेलाय न प्रॉब्लम गंगा फाय सापायदि बा नरक सेखां चेयरमैन मा सानाय चेयरमैन सेखां सादि चेयरमैन बाय सालायमानि परे हंगाय चेयरमैन फाय आनो सापायके हंगाय बबो खलायजानाय अब नाय खलायलायनाय आनो डायरेक्ट फायता सापायदि नंग चेयरमैन थुरुके सादि हिने नंग जतन को गंगनार सब विजिट खाजिन फायके तिनि तो विजिट खायतानि चिनि ब्लॉक प्रेसिडेंट दंगो बरमगनां सुबुद्दा बर्मा तिनि अरबो दंगो चिनि पीडब्ल्यूडी नि एसडीओ बरमगनां चिनि अमल बाबू हंगाय दंगो चिनि सेंट्रल नि जीएस यूथ नि चिनि जेम्स दंगो माहायके चिनि गुरुपद गुरुपद दंगो गते दंगो चिनि लीडर्स रक दंबायो माहायके जों फाय नायफायके तामका हठात केबनो साय आकुय मालिया सुदु नाया आकुय उनकुय थानानि नि नाय माहायके फायके तामकाय योगा नि प्रोग्राम थां फायके ताबो आरो तुय कलयो थांनि फायके और फायके ताबो एसडीएम मिक्सा मीटिंग दंगो आं बागै फायना समाहायके फाटे फेमासे अबतां नायफाया नि सामानि फुन खायबो आं साका लामा नाय हायफानो नायफायजानो मुजुंजाक माबा फायमा नायफायके अब नायनानि दरकार बो माहायके कोआखा मोबाइल लगथिनो फटो आगर बुहरो नायो हायफानो बायथां नायगोन हिन फायमानि हामबाय।